डक्टर सांग्रांआ दिनै बिपिएफ दोलोआव सहाय होनाया 100% आरो बावैसोनि गेजेराव खिजान जोङो निउसावबो नुनो हागौ आरो जेसेबां मानि डक्टर सांग्रांनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया जोंनि बिपिएफ दोलोआव दिनै प्लास जादों। डक्टर सांग्रां बुंबा नोंथांमोनखौ मदद होबाय होनना खोनादों नंमारगौ नामा आरो होदोंब्ला माबायदि लाब जागोन नोंथांमोना? सैथो बेथ' जोंनि बिपिएफ दोलोआव डक्टर सांग्रां ब्रह्मआ बयबो मिथिखाबाय आरो ससियेल मिडियायावल' नुवाखै जिहेतु बिथांमोना माखासे बिथांमोननि उसुबिदा माबा मोनसे दङ बिथांमोना मिथिखागौ जेब्लानाखि नमिनेशन होदोंमोन बिथाङा मानो रिजेक्ट जादों दिनै बे बिथाङा रिजेक्ट जानायनि माखासे खारन दङ जिहेतु आङो मिडियायाव दिनै बे बाथ्राखौ बुंनो सानाखै बिथांमोननि जि बिपिएफखौ सापर्ट खालामनाय बे सापर्ट खालामनाया गामि गामि बिथांमोननि जेसेबां मानि वार्कारफोर बिथांमोना दिनै केम्पेनिं खालामगासिनो दङ मावगासिनो दङ आरो ससियेल मिडियायाव सोरबा सोरबा नुबायबो जानो हागौ नाथाय डक्टर सांग्रांनि जि फिल्ड बे फिल्डआ बिराद मोजां जिहेतु बिथाङा गोबां रायजो राजानि लामा थांग्रा बेखौ मावनानै होदों औवा दालां गायसननानै होदों लामा थाबायनो हाया हाब्रु दैब्रु बेखौ बिथाङा अन्थाइ खोनानै होदों बिमा माहारिफोर गोबां मानसिफ्रा मेगन नायनो हायामोन बिथांमोनखौहाय बिथाङा मेगन नायनो थाखाय दिनै संसारखौ नुहोफिननो थाखाय बिथाङा खाबु खालामनानै होदों आरो गोबां स्टुडेन्टफोरखौ जोङो नुनो मोन्दों लेखा लायै लायै बिथांमोना डक्टर सांग्रांनिफ्राय अनसुंथाइ बिहैदों बिथाङा सहाय खालामदों दिनै बेफोरबायदि सहाय खालामनायखौ रायजो राजाफ्रा मालाबाबो नेवसिनाय नङा होननानै आं सानो आरो जेसेबां मानि डक्टर सांग्रांनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया जोंनि बिपिएफ दोलोआव दिनै प्लास जादों आरो डक्टर सांग्रांआ दिनै बिपिएफ दोलोआव सहाय होनाया 100% आरो बावैसोनि गेजेराव खिजान जोङो निउसावबो नुनो हागौ। खाम्फा बरग'यारिनि अनगायैबो नैबे 14 नम्बर बियाबाव एपिबिनिफ्राय नायसा औवारि आरो कंग्रेसनि सासे बिजाथि दं बिसोरो माबा गोहोम खोलैनो हागोन होनना बुंनो नामा? दिनै जाय दलफ्रा जोंनि बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जिहेतु गेमा जोंना डक्टर सांग्रां सारनि नमिनेशन होनाया जुदि एक्सेप्ट जायोमोनब्ला बिपिएफ आरो सांग्रां ब्रह्मजोंसो कन्टेस्ट जागौमोन नाथाय बे मानसिया दिनै जोंनाव फैबाय जोंनि थाखाय प्लास आरो बेजों लोगोसे दस्रा पार्टिया जोंनि थाखाय फेक्टर नङा आरो बे पार्टिया इलेक्सन गेलेगोन नाथाय बिसिनि भटार्सआ इउपिपिएलनिफ्रायसो थांगोन आरो जोंनि बिपिएफनिफ्राय खहा जानाय नङा।